आंबो सालायनो सोलोंनो बिबाय थायो आंखौ सालायनो होआ आबा ओइ मावजिया मादि गाबोमोनलाय मावजिया अमायालाय अमाया मोसौआलाय मोसौआ बोरमायालाय हेलो एंड वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर तो दिनैहाय लोगोफोर जोंहानि न'नि गारि गोदानजों मोनसे भिडियो लानानै फैदों आरोना तो बहुत गोबाव जाबाय जोंहा गारि बायनाया माने मास मोननै मोनथामानो जालांबाय आरोना ओमफ्राय मा होनो गारि ड्राइभिंनि गारिनि सायाव मोनसेबो भिडियो लाबोआखै आं दिनै फर्स्ट टाइम भिडियो लाबोदों आरो तो दिनैहाय आङो ड्राइभिं सोलोंगोन लोगोफोर तो खननै खनथाम आं सलायखांबाय ओमफ्राय दा दिनै ड्राइभिंखौनो मोनसे भिडियो लानानै फैबाय आरोना तो नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय भिडियोखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार सब्सक्राइब खालामहरदो स' लोगोफोर गारिखौ दिहुनबोबाय आरोना तो दा लामा मोजाङाव आं सलायगोन ओमफ्राय दा जोंहा बाजैमोनबो थांगोन आरोना ओमफ्राय ड्राइभिंखौ जोंहा आदाया फोरोंगोन दायो ओमफ्राय बाजैमोना दाबो ओंखारबोआखै आरोना नेबाय थादों बाजैजों राजाजों थांला मानो गाबबाय थादो थांगोन थांगोन हा थांगोन फैदो चलो हर जालायो वाव बिथिं ओंखारजायो आरोना गाइसमोन जोंनिया नै फंबाय थांफानो नामा होनदों ओरैनो गिदिंनो गथ'फोर नबलनि लोगो स' लोगोफोर गारिखौ सलायजेनबाय आरोना आङो ओमफ्राय मा होनो केमेरामेना दिनै आंना बाजैसो आरोना मा होनो सिगाङाव गारियाव बेबायदि जेबो दोननायनि अपसन मोनासै आरोना तो बेनि थाखाय जुगारसो बानायनांगोन ओमफ्राय दिनैनि भिडियोआ लोगोफोर आङो माखासे जायगायाव रायलायनो हायि टाइमाव माने कभार भइस होनानै होबाय आरोना तो मा होनो दा सोलोंनाय टाइम नालाय कनसेन्ट्रेसन नांगौ जायो गारियाव तो ओंखायनो रायलायलायाखै आरोना तो सालायलांबाय थादों दायो तो आं गैयि जायगायाव दिनै कभार होलांबाय थानोसै ओमफ्राय दा नै बर' बाजार मोनसिगोन आरोना सिगाङाव तो बर' बाजार ओमफ्राय ओरै गिदिंलांगोन आरोना लोगोफोर गारिखौ लोगोफोर 2 गियारावनो सालायदों आरोना लोगोफोर मा होनो दायो गोदान नालाय तो बाराद्राय बुरजा गियाराव होना लाबा स्पिड कन्ट्रल खालामनो हानाय नङा नालाय ओमफ्राय आरो दा 2 गियारावनो माने एसे गोसा खारबाथाय माने दिगदार जायो मानो होनबा बे गारिया गोदान नालाय ब्रेकिं सिस्टेमा बिराद गोरा जायो गोरा माने गोराथ' नङा एसे बोरैबा गानाया हेरफेर जाबानो माने बारा जाबानो एकदम अरथाबखायो आरोना दाम अरथाबखायो ओमफ्राय दिगदार जायो आरोना बेखौनो मेनेज खालामगनो हाया दा बिराद मिहि गानानै sunset जासिगोन खोराय थिग जानो जाबाय सानानो गारि सलायनो रोंबाय कुसलाबो धोनसिरि sunroof hey apa mauzia madi kamu mulai mauzia omaya musuh bermelai dawa nung madi kamu mumuna madi kamu nung itu store nung akhayaw ba ayat zanim la khaya ay akhayaw ba ayat zanim
लोगोफोर सालायबाय आरोना ओमफ्राय सालायनानै ओरै बर' बाजारखौ गिदिंबाय कनिदल बोरिगामि ओमफ्राय दा मयलापारा मोनफैबाय आरोना मयलापारायाव आलु सब लायनो थांदों ओमफ्राय डाइरेक्ट न'आव थांसै न'आव थांनानै फोजोबहैनोसै भिडिअखौ लोगोफोर माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै कमेन्टआव लिरहर लोगोफोर सान हाबबाय Kawannya san hamba gila konsiderasi Gari Gwdanjwng nih no थांसै dayo बेखौ न' लांसै साहा फुदुंनानै जानोसै नों जानो बा नों जानो जागोन फुदुं गिनानै जायाखै 7498 no 749 बेहा कल फैगासिनो डिउटिनि Pengsimari menbak. Ini nam? Nó thằng xin ba? Nó thằng chạy. Hello? Mam phone chứ. Ki nam bete? Nam tu ki hoy? Mohila para menbak. Ay, mit ya beli bisa. নাম তো কি হয় মহা বাবা এটাই ন langsung siapa gudung jarang kak dah sebenarnya meeting जानायाव 150 लादोंनो बेक साइडथिं कालिचरणनिबो बे कालिचरण ना मानिमोन बिनि माबाया कालिचरणानो নিজৰ ইয়াৰ মোবাইল আছে ন सोरां हादान मोनबाय सोरां हादान मैथा सेन्टार Maba. आंबो सालायनो सोलोंनो बिबाय थायो आंखौ सालायनो होआ रोङा सानो खोमा खनसे सालायबाय गोदानाव लाबोनायनि नेक्स्ट दिना गेरुवा फिल्डआव खनसे सालायबाय ओमफ्राय सालायनोनो मोनासै खनसे सोलोंबाय गोसाला रोंबायानोसै gusto sila da
मोनदों आरो ना फरायबाय दङ ब्लगखौ लोगोफोर बेखिनियावनो फोजोबनोसै थ' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव लिरहरदो थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय